मारै जाखोब्रा जादोंमोन बैसागु मोसानांगौनो जानोलै जानो मारै जाखो माबा साथावना साजोब्बाय बैसागु मोसानांगौफ्रानो आयौ सोर एफा गोसा सान्दुङाव मोसालाबायनांगौ जाखोसै आयौ दाहाय मोसागोन बा मोनालांबाय एसे सान्दुङा दयबा बोरै एफा सान्दुं गोसायाव मोसानांगौ जाखो गोलोमफुजोबगोन हाया आं हले मोसानो हाया औहाय मा जा सान्दुङानो गोसाथार एसे खमायबा मोसागोनहाय नोंसोर मोसागोदो खोमाहाय औहाय बाला सान्दुङानो जा गोसाखाहाय एफा सान्दुं गोसायावखि सोरबा मोसानो हायो नामाहाय आं हले हायाहाय बोरैबा आंना फिगारानो जाखाथाराहाय दा बाद्रे फिट नांनानै गोलैलाबायबा मा जानांगौ सान्दुं गोसायाव ओइ आब' बिबारि माबा जोंखौ फट' साफायनो होननाया रिल्स बानायनो होननाया गाव माबा फनावसो बिजि थाबाय सोरखौ फन हरबाय थाखो दे दहाय मागै लावथायखौ फन खालामदोंमोन आङो माबा फनखौनो थिखोआ मानसियानो माबायदिथाय एखेबारे रागायानो जोंनोसो हालायो जेरावबो लास जायोहाय हाजो गाखोनायावबो नायदो आंसो बोखोनानै लांनांदों लाबोनायावबो आंसो बोख्लायफिननांदों जाखाथाराहाय बालनि लोगोसे आदा लावथाया जा मानसिखा आं रंजासुलि बर' सिख्ला बयबो बुङो आंखौ बिबारै बिबार गावदों आयौ फाग्लाखौ जा समायखादोंहाय मा आयौ दख'ना गाननायजों जोंखौसो जेफ्रि जोंजोब्बाय माथो औहाय आदा मुलाखौ जा समायनाय नुखादों होख्लायबायबो मोसानाया ओमफ्राय मानसिया दे बिनानावफोर माथो जाबाय थाखो बैसागु मोसानांगौआलाय नोंसोरखौनो हेफाजाब होलायलायनो होननानै एसे माबा बोलो मोनथों होननानै सान्दुं गोसायाव आंनो ओंखारबोबाय नोंसोरजों लोगो जानो होननानै फैदोब्रा मोसाफैदो थाबनो आंबो हारसिं लान्थु लुन्थु मोनोना एसे मोसाफैदोब्रा बे बिबुरा सिख्लाफोरजों बारजाब मोसानायनि प्लानिंसो लानानै फैलायबाय नामा बुला बिगुर नालाय औलै थास' बारजाबसो मोसानायसैलाय बे थांनाय बोसोरनि बायदि लेथ्रा नुथारोलै माइरिबो लेथ्रा नुथारो बारजाब मोसाबा सिख्लाफोरजों ओमफ्राय बिनानावफोर मा जाखोब्रा सान्दुंबो गिबाय नामा बैसागु बोथोरावनो ना एमाव रानियानो नोंसिनाव खर'आव गाखोथाराखै एसे लादोब्रा साहस जानायनि मोसानो माबा जानायनि एमाव रानिया एसे खर'आव गाखोबासो माबा जायोना आंथ' ग्रिन टिसो लोङोहाय आं बेफोरखौ लोङा आयौ फाग्लि नोंबो बैसागु बोथोराव ग्रिन टी लोंलाबायनांगौ जाखाहाय बे लावजिबाथाय हाथारहाय मा होनोहाय थौलाहाय जोंहा एसे लोंनानै लानानै जोंहाबो मोसानांसिगौ रंजालि बैसागुना बैसागुआनो खनसेल' फैथारो बोसोराव ओमफ्राय बैसो मानियालाय मा जाखोब्रा माथो दलरसो जिरायबाय थाबाय ना एमाव रानियानो बांद्राय खर'आव गाखोबाय बिसिनाव आं हालाहाय मा दिनै मोसानो मारै मोसाबावगोनसो सानदों सान्दुङानो जा गोसाखा ओमफ्राय जौ लोंनानै लादोंमोनहाय आङो माइब्रानि जि गोराखा बाला जा खाखुमाफोरनोबो लोंहोआसै आङो दा मोजाङै दोनलायलायनानै साखिनायावनो खर'आनो गिदिंजोब्बायसो आंना मारै मेथाइ खनबावगोनथाय आङो आं दङहाय फाग्लि माखौ सिन्थासिदों नोंलाय हमथागासिनोखाना आं नोंखौ गोलैनाय नङा नोङो जिरायनानै खनहरगोन जोंहा मेथाइखौ जों सानैया आगैमोना मोसागोन ना माखासे मोसाग्राफ्रा ओमफ्राय बिबारै नोङो मबाइलखौ गारला नामा गारला ना लावथायनि खिथु थाहैबाय थानोसै गैलालै बिबारै जिंगासिनानै लाब गैला लावथाया गारनानै खारबाय नोंखौ बेलेग सिख्लाखौ लानानै खारबाय बैसागु बोथोराव ओंखायनो फन थिखाखै बियो मावदोंसो आरो मा ओरैनोबा बैसागु बोथोराव बिदिया जाखाथारो आंहा गिनाय मोनना लांबायहाय फाग्लिबो नोंसोर आंखौ सिगिबावदोंसो आरो मा ओरैनोबा बैसागु बोथोराव बिदिया जाखाथारो आंहा गिनाय मोनना लांबायहाय बैसागु मोसाहैनायालाय मानि इसिबां लेरदोंलाय आरो बेफोरबायदि थाबै जायाना हारसिं ओंखारनानै न'आव बिउटि आं हरनाय दख'नाखौ मानो गानाखै नोङो आरो आं हरनाय आर'नाइखौ मानो लायाखै नोङो आं लाखादों दा नै सासेनिखौ आर'नाइखौ लाबाय आं सासेनिखौ दख'नाखौ गानबाय आङो बोरैथो मोननै गाननांगौ जाखो आंहालाय एसेबो बुजिया नामा नोंसोरो मालाय बैसागु मोसाहैजोब्बाय बैसागु बोथोराव बिदि खना थाजायाहाय आं थांसै नोंसोर मा खालामबाय थाहाय आं मिथिला
बिउटि, नों मा खालामनो सानखो? आं जेबो बुजिनानै मोनला। आं मा गोरोन्थि मावदोंमोन जायनि गोरोन्थिखौ नों दिनैनि आंखौ साजा होगासिनो बेबायदि? आरो आं गोरोन्थि मावदोंबा नों मानो आंनि सिगाङाव डाइरेक्टयै सिदा सिदायै खिन्थानानै लाया? नैबे लाथिख'आ मा गोरोन्थि मावदोंमोन? लाथिख'नि गोरोन्थिया मामोन? नों बेखौ खिन्थायोब्लाबो आङो एसेबाबो गोजोनगौमोन आरो एसेबाबो सुखियै थानो हागौमोन। आं नोंखौ मालाबाबो फर्स खालामनाय नङा नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों होननानै। नाथाय आं आंनि जिउ जोबजासिम बेनि फिननायखौ मोननो थाखाय जेब्लाबो नेनानै थागोन। बिउटि।